Please wait while the transaction is Hey, Thank you for banking with us. đây là kurla ba, karba, ani pas YouTube channel. Hello guys, खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो नायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय आङो माने एसे बाजाराव थांनो नागिरदों एसे एनै मोनफा मोननै एसे फिसा फिसौ शपिं खालामनो थाखाय आरो ओरैनो नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ आं मा शपिं खालामगोन माने आंनि एसे इउटुबनि पेमेन्ट हाबदों नालाय बेजोंनो आङो माखासे शपिं खालामनो नागिरदों आरो मोजां नुबासो लाबोगोन मोजां नुवाबाथाय लाबोआ आरो नांगौ जानायखौसो लाबोगोन नांगौ जायैखौथ' ओरैनो मानो फैसा बरबाद खालामनो ना लानानै बिदि सिलायनो आरो उनाव नांगौ जाबा लानोसै ओमफ्राय माने आङो बिदि होनना दोन्दोंमोन आरो इउटुबनि पेमेन्ट मोनबाथाय आङो मन्दिराव एसे आङो फैसा हैगोन होननानै माने आं गोसो सिङाव सानना लादोंमोन बेखायनो बेखौबो एसे आं होना फैनोसै बिदिब्ला नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो स' गाइस इउटुबनि फैसाखौ बरननो फैबाय बरननोसै गोबावथार जाबाय आं दरनिया Welcome. Pin. Please enter your secret number. Please wait while the transaction is Hey, Thank you for banking with us. đây là kurla ba, karba, ani pas YouTube channel. सयथिबो नै गावनि खामायनाय बेसे गोजोनो ना दा लानानै शपिं खालामहैनोसै गुरलाबखौ सावनो लाबाय जोङो शिबदलाव फैबाय साखि सावना गालांनोसै साखि होनोसै आङो गाइस फाइनालि आङो बाजारनिफ्राय सफैबाय ओमफ्रायो नै फैसाखौ बख'ना लाबोबाय आङो बेनो आंनि फार्स्ट इउटुबनि पेमेन्ट आंनि फार्स्ट कामाय बेयो अनलाइननि माने इउटुबनिफ्राय आरो थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोननि थाखायसो आङो बेखिनि माबासिम सहैनो हादों नोंथांमोननि थाखायसो आङो बे पेमेन्टखौबो मोननो हादों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायामोनब्ला आङो दिनै आङो बिदि मोननो हानाय माबा जानाय नङामोन थेंक इउ स' माच गाइस आंनि गोसो गोरबोनिफ्राय लाभ इउ अल नायदो जोबोद गोजोनदों आरोना आङो एकदम मा बुंनानै आं माने फोजोबनो हाया आरो ओमफ्राय आं माने एसे शपिं खालामनोबो सानदोंमोन नाथाय आं खालामासै ओमफ्राय आं मन्दिरावबो एसे होनानै फैबाय आङो मन्दिराव होगोन होननानै सानना दोननाय दंमोन फार्स्ट पेमेन्ट मोनबा बेखायनो आं होनाबो फैबाय ओमफ्राय आङो नेरसोन हिसाबै आङो दिनै मा लाबोदों होनबा आं बारा दामनि लाबोआखै आरो आं एबारसो फार्स्ट टाइम जिहेतु गानगोन घरि बायना लाबोदों आङो लाइफआव गाननाय माने लाइफआव आं गानफेराखैमोन आंनि हारसिंनि पार्सनेल आङो लोगोफोरनिखौ गानदोंमोन खिन्थु आं पार्सनेल बायनानै आङो गानफेराखैमोन आरोना दिनै आङो माने आं नेरसोन हिसाबै आङो घरि लाबोदों आरो आंनि थाखाय एबार टाइमेक्सनि बारा दाम नङा खम दामनिखौनो लाबोदों आं जिहेतु गानबाय थाया नालाय उनावहालागै जुदि आं गाननो मोजां मोनोबाथाय आङो बायनानै गानगोन आरो एसे दामिफोरखौ टाइमेक्स आं टाइटेननि नायदोंमोन टाइटेननिया एसे दाम गोसा नालाय आं लायासै जिहेतु आं गानबाय थायाबो नालाय आं दा गाननो मोजां मोनगोन ना मोना बेखौबो मिन्थिया गाननो मोजां मोनाबाथ' आंना ओरैनोसो थागोन नालाय बेखायनो नै बेनो जाबाय घरिया लाइफआव फार्स्ट टाइम इउटुबनि पेमेन्टजों
गाननोबो रोङा नालाय बख'नोबो रोंबावा माने गानफेरनो हायाखै नालाय नै इउटुबनि फार्स्ट पेमेन्टनि आंनि घरि आं रावनोबो जेबो होआखै मिस्टारनोबो जेबो होआखै आङो दिनैसो आं बख'खादों दाख्लैफोरनो हाबदों आरो सप्तासे बारबाय ओमफ्राय आं माने बख'थ'वाखैमोन आङो बख'आ सानदोंमोन खिन्थु आङो फार्स्ट पेमेन्ट जिहेतु बख'बाय आं समायदोंना समायाखै खोन्थालाय आं फिसाखौसो लादों आरोना गिदिरखौबाथाय बाराद्राय बमलाब्ला नुयो आङो बेजों लोगोसे आंनियाव ब्रेसलेट गानगोन फिसाखौसो गाननो होननानै बायदों आरो आङो बेजों मोनसे ब्रेसलेट गानबाथाय बांसिन समायगोन नालाय बेखायनो कुर्ताफोरजों बांसिन मोजां नुगोन आरो आंनि फार्स्ट इउटुबनि पेमेन्टनि घरि गाइस थेंक इउ स' माच नोंथांमोननि अननायावसो आं दिनै एसे लेभेलाव सफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो नोंथाङा आंखौ इयुनावबो बिदिनो अनलांबाय था दाबो अन आरो इयुनावबो बिदिनो अनलांबाय था आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय था नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ आरो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामना लादो ओरैनो नै गाइस जोंहा दिनै जोगोनारजों दाउ जानोसै दाउआ नै आधा केजिमोन नालाय आधा केजि दाउआ मा एसे ओमफ्राय जोगोनारा नै दालि जोगोनारनो आरोना दाउआ ओमफ्राय बेयाव थाव होना लाबाय पियासबो हाना लाबाय नै ओमफ्राय जोगोनारा नै जि गिदिरखामोन आरोना नै ओमफ्राय खावसे जानोसै आरो नै दिनै बेयो आरो बोथिनै जाबावगोन इयो गेजेराव थुब्लानो ओमफ्राय नै थालिर मैखुन ओमफ्राय दा आं संनोसै पियास हरनोसै नै गाइस आङो गासिबो मस्ला मस्लिखौ होना लाजोब्बाय दसे खोबना दोनथ'नोसै आयौ ओमफ्राय जोगोनारखौ होनोसै नै ओमफ्राय आं दा जोगोनारखौ होखानोसै आरोना बेदरजों ज' जोगोनारखौ होबाय सानैजों जि बुरजा जाबायहाय सोर गाबोनबो जानोसिगोन बेदरखौनो नुलाय लायला माथो जोगोनारजों आरामनो खोबना दोनथ'नोसैलाय नै गाइस आंना ओंख्रिया दै होनो जाबाय दै होनोसै आङो नै रुइबायानो जि मोजांखाहाय जोगोनारा इस्रा नायलाय जा मोजां रुइबायानो एसे रुइनो दंबावो आरो ओमफ्राय दा आङो दै हरनोसै बारा बुरजा होआ दैखौ सानैल' नालाय एसे होबावनोसै दैखौ ग्लब ग्लब गोदौबाय थाथोंसै नै गाइस आंना ओंख्रिया मोनबाय बरियानो नै आं सागंबो साबाय सागं सायाखै आरो खोस्लिजोंनो आं एफ्लेजोब्बाय ओमफ्राय नै जा मोजां रुइखाबाय नै सागंजोंबा बांसिन मोजां माबागौमोन आरो गेब्लेगौमोन ओमफ्राय आङो दा खोस्लिजोंसो नाफ्लेदों नालाय एसे माबा थादों आरो होमबाबो नै जै मोजांखा जोगोनारा जि मोजांखा बेलेग जोगोनारा एकदम बेजे बेजे नुयोना इयो इदि नङा नै एकदम
एकदम दालि बायदि आरो दालि जोगोनार होनखादोंमोन आरो बिगुमायाबो ओमफ्राय दा आङो नैबे गंगार दुन्दिया हरनोसै जोगोनार ओंख्रियाव गंगार दुन्दिया ओरैबायदि मिलायो माने ना ओंखायनो आङो नै गंगार दुन्दियाखौ होना लाग्रोनोसै ओंख्रिखौ खांनोसै आरो ना बरियानो संख्रिबो नांबाय नै जि लाथाब लाथाब जाखाबाय नै खांनोसै बाराद्राय लाथाबाबो गाज्रिसो ओंखायनो हरबाय दुन्दियाखौबो बेखौ दा खांनोसै दसेनि उनाव जानोसै आरो ना ओंखामखौ मोनबाय नै मिस्टारा जानायनो ओंख्रिखौ हैनोसै आं माबायदि जादों जानायदो आं संनाय ओंख्रिखौ बोरै जादों मा दाउ आथिं साइथिं सावनानै जागासिनो नायलायो दे जादो गोथाव जादोंना जायाखै नै मा लादों दै सिलायनो आयु खामब्राबाय देलाय जालाय जोगोनार बिदैखौनो जायाखै बेदरखौ जानानै जि गोथावनो जायाखै बिदैखौ होमबासो मिथिगोन दा आंथ' न'आव जाना फैखादों बिराद गोथावखा ना दारि बायदि मार ना जि मुस मुस माने माबा मा होनो बेजे बेजे बायदि गैयाना बेलेगा बेजे बेजे थायोना जि गोथावमार गंगार दुन्दिया बिराद मिलायोना